हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, अखाफोर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों जुजाइनि अर। बे सावथुनाव गोबां फाव खालामगिरिफोरा फावखौ खालामदों, जेरै धनुपार, लीना, तरेन्द्र, टाक्लाय, मेरगम, मस्क' आरो बुरि दांखो आरो गोबां फाव खालामगिरिफ्रा फावखौ खालामदों। आरो बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों शर्मिला, डाइरेक्शनखौ खालामदों दानसोरां, केमेराखौ खालामदों बेखेव, मिउजिकआव दं जिहुल। स' लोगोफोर, बे जुजाइनि अर पार्ट 1खौ बयबो बिथांमोना नायबाय जानांगौ आरो पार्ट 2खौबो बिथांमोना एसे आगोलावसो रिलिज खालामनानै होबाय। स' लोगोफोर, दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला अखाफोर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय।